सेस दहंस जानलाया बा बारहुंखा बै नैबे फिथाइ फिसामोन नै सेवबाय जा मोजां सेस जानलाया लामाया ओरै माबा औवा बायदिसिना बायगोन होथेजोब्बायनो लामाया हनै बे जालाखौनिथिंजों सेस होथेजोब्बाय सेस दहंस लाव जानला सेस होग्लिजोब्बाय लामा होथेजोब्बाय दहंस बायजोब्बाय बोरमाद गाख्रेबफैदों जानला बारहुंखा बारदोंमोन नालाय एसे नायलाबायसै अबाव मा बायखो मा बायाखै नायलांबाय थादों नोंथांमोनाबो भिडिअखौ एकदमबारे गय फिसाया थिखिन हनै माबा जनानै थांबाय हनै बेवहायनो दा थांसै जारला थोस मा नायसै बारहुंखाजों बायनायखौ बुद्राबजोब्बाय सेस उखुमाबो बुद्राबजोब्बाय बेखौ नायसै र' एसे ओइ थाब फै थबसे हमनानै एसे नायनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो एकदमबारे अयथासार जाखादों आरोना बाराबो दबरसेनो मोनानाय बायदि सिथ्लायाव थाबाबो सिनायलायनो नागिरा मानसिखौनो बेबायदि खोमसि जाखादोंमोन दबरसेनो दाबोनो एसे जाहांबावलायबाय होमबाबो नायलाबायनोसै जा हायो थाबायनानै हाबलायबाय नै लोगोफोर होमबाबो साथा हमनानै लामायाव थाबायगासिनो दं आरोना एकदमबारे नोंथांमोननो जा हायो एसे शेयार खालामसै हा औ गयनि हाग्राखौबो बांद्राय एवनो नाङा बे मोनसे नुजेनबाय नायनो हागोन नोंथांमोना जायगायावनो औवा बायथेलायबाय नै बेवहायबो फैदो औ एब्रै फैदो एकदमबारे नायलांसै आरोना जोङो अबाव मा जालांखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा बेलेग गय बिफां बायलायबाय नै बावबो थालिरा बायलायबावाखैसैलै गय दहंस नै थिङाबो साथा लायनोलै लायदो सेस गया टेमस' आरोना सनै जाखादों नै बेवहायनो ओरै ससे बाराबो दबरसेनो फाग्ला बायदि फैबाय नालाय एसे थाबायनानै नायलाबायनोसै अखा हाब्लाबो भिडिअ खालायनो थाखाय नोंथांमोना नायबाय थादों दाना फैगोनसैलाय नङा फिसा नंगौ बेखौ नायनो थांनो नागिरदों नै एसे लामा भिडिअ शेयार खालायनो आदसा औ बिजोंबो बायदों नै बायनायल' नोंथांमोना नायलांबाय था नुलांगोन आरोना औ नैबेयावबो बायबाय बे थाबायनाय ना लोगोफोराव फानाय केमेरा हमनाया मावबाय नोंथांमोना नायबाय था नै सिगुन दालाय बायजोब्बाय दहंस आरोना सिगुना बायबाय नै औवाया आयै दहंसलै सेस बिराद बरिया बार फैदों आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननो देखायनोसै सेस दहंसखा आरोना नै औवाफ्रा गुबुखाबाय आरोना जायगायावनो ब्रुदल' गुखाबाय आरो नायनो हागोन नै नोंथांमोना एकदमबारे औवाफ्रानो औवा सुबाफ्रानो गुजोब्बाय सेस औवा सुबा गुबाय आरोना सेस औवायानो गुजोब्बाय आरो नायनो हागोन थांगासिनो र' नोंसोरो आदसा दे थांनो नागिरदों आरोना जोङो नोंथांमोना नायबाय थागोन भिडिअखौहाय नायनो मोजां मोनोब्ला थाबायगासिनो जों लामा एकदमबारे औवाया नै एकदमबारे टप मोनब्रै औवाया एकबारैनो ब्रुनखा आरोना 1 2 3 4 ओरैहाय दङ आरो देन्जार बार फैखादों नुवा सेस
न'आ नै थिङानो गैया लोगोफोर बेयावहाय मोनसेबो थिङानो मोनसेबो गैया अ नायनो हागोन नै एकदमबारे लामा माने औवा बायथेना थाजोब्बाय आरो दखान जानानै थांलाय फैलाय गारि सालायनाय माबाफ्रा दिगदारि एकदमबारे लाइन टाइन कारेन्ट जजोब्बाय आरोना नै दंस' दिनै जोंहा कारेन्ट मोननाय नंला आं ओरै साइडजों एब्रेनोसै ओरै फै साइडजों थाबायदो आरो बेयावथ' जों बोरै थाबायनो ना नायनो हागोन नै लामाया बायथेबाय आयै नायदो हाग्रा थाबायगासिनो आरो हाग्राजों थाबायबा माथो उफायबाव दखान जाहैनो सेस एकदमबारे लोगोफोर दहंस' नुजोब्बाय थांनानै बा कारेन्ट थाराबो जब्रुजोब्बाय सेस आयै गैयालाबो मास मोनसेया लायना गैले सेस दंस' नै कारेन्ट थारा जजोब्बाय थाबायगासिनो दुब्लिजों थाबाय जायो दुब्लिजों सालाय जायोना आराम बायजोब्बाय दहंस' एकदमबारे सेस बेरा थेरा दहंस' जाजोब्बाय हनै बेबो नै बेखौ जोगासिनो खहे खालायलांबाय बियो गावजोबनानै गावदो माबायदि थबस' नायदो एकदमबारे सेसथा गाबोन हरै खावसे थांगोननो नंगौ खोन्थाबाय खोन्थालांखाथारबाय सेस आरोना बे हाबजायालै ओमफ्राय गाबोन हरै दुब्लिनिसो लाबोनांसै दुब्लि मुराया बर' लाबो ओंखाम संग्राया नै बुरायबाय नै बेनाबो ओंखाम संग्राया बुरायबाय जोंनि बे साइडनिया लानाया एसे रोङाखै माने मानसिया बारनि सेंग्राया बिजों थाबायलांबाय बियो बिना लानांगौआ रोङाखिसै नालाय न'आ उरायलाजोब्बाय न'आ दा उरायथों होननो रोङाखिसै आरो खेबसेयाव हुरुंगासिनो बुरुदखा दंस' लामाफोर माने गारि सालायजाया आरो थाबायजाया एकदमबारे हाग्राजोंसो एब्रेनांगौ जायो नै ओरैबो न'आ गैला गैला नै न'आ बेबो उरायजोब्बाय आरोना सेस